बे समाव लाइमोनफोरनि थाखाय गोनांथार रादाब। थाखो 10 उथ्रिसारनो हानायफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। मानोना इन्डियान पस्ट अफिस भारतीयाव गोबां मानसिनि साख्रि ओंखारदों। थाखो 10 उथ्रिसारनो हानाय सुबुंफ्रा इन्डियान पस्ट अफिस भारतीनि 44,228 मासियाव एप्लाइ खालामनो हागोन। 10 थाखो उथ्रिसारनो हानाय सुबुंफ्रानो बे साख्रियाव एप्लाइ खालामनो हागोन। 15 जुलाइनिफ्राय एप्लाइ खालामनाया जागायबाय आरो 5 आगस्ट बेनि एप्लाइ खालामनाया जोबनानै थांगोन। नोंथांमोनहा 44,228 मासियाव अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। बे साख्रियाव एप्लाइ खालामनो बिजाथिया थाखो 10 आव 50% उथ्रिसारनाय जानांगोन। बिजाथिया 18 बोसोरनिफ्राय 40 बोसोरनि गेजेराव जानांगोन। indianpost.gov.in आव थांनानै नोंथांमोना बे साख्रिनि सायाव आबुङै मिथिनानै लानो हागोन। बे समाव लाइमोनफोरनि थाखाय गोनांथार रादाब। थाखो 10 उथ्रिसारनो हानायफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। मानोना इन्डियान पस्ट अफिस भारतीयाव गोबां मानसिनि साख्रि ओंखारदों। थाखो 10 उथ्रिसारनो हानाय सुबुंफ्रा इन्डियान पस्ट अफिस भारतीनि 44,228 मासियाव एप्लाइ खालामनो हागोन। 10 थाखो उथ्रिसारनो हानाय सुबुंफ्रानो बे साख्रियाव एप्लाइ खालामनो हागोन। 15 जुलाइनिफ्राय एप्लाइ खालामनाया जागायबाय आरो 5 आगस्ट बेनि एप्लाइ खालामनाया जोबनानै थांगोन। नोंथांमोनहा 44,228 मासियाव अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। बे साख्रियाव एप्लाइ खालामनो बिजाथिया थाखो 10 आव 50% उथ्रिसारनाय जानांगोन। बिजाथिया 18 बोसोरनिफ्राय 40 बोसोरनि गेजेराव जानांगोन। indianpost.gov.in आव थांनानै नोंथांमोना बे साख्रिनि सायाव आबुङै मिथिनानै लानो हागोन।